Hi guys, आं दिनै सफैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रुटा बडलेण्ड फोथारावहाय बेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 52थि बोसोरारि जथुमा बे गेवलां मेलखौ लादों आरो बेयावहाय आङो दिनै माबायदि प्रिपेरेसन खालामदों बेखौ नोंथांमोननो देखायनो आङो थांगासिनो दोङो नोंथांमोननो आङो देखायलांबाय थानोसै माबायदि प्रिपेरेसन खालामदों गेटआबो नै जागायजेनथारबाय मोजां नुबाय आरोना जाहांबाय गेटफोराबो बे गेटफोरखौ आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नायलांबाय थादो नै 26 जानुवारिनिफ्राय जागायजेनगोन बे 26 जानुवारिनिफ्राय माने सारिदिन लागातार जागोन बेयावहाय आं सफैबाय दायो नै माने गेटनि थाखाय एकदम लाहार फाहार माने बनायगासिनो दोङो बे गेटआ माब्ला कमप्लिट जागोन माने बेखौ बुंथ'नो हाया नाथाय दायो पुरा फुल माने डेक'रेशनखौ खालामगासिनो दोङो गेटखौ बनायगासिनो दोङो नै नायदो गेटखौन केতিয়া हेक हबो 23 तारिखत गेटखौ माने बन्द करिया पारिबा आरो 23 तारिखआव बे गेटखौ माने फुल कमप्लिट खालामनो हागोन बिथांमोना बानायनाया थिगानो जादों ना दे मोजाङै बानायदो आरो एसे मोजाङै गोग्लैलायगोन दे थेंक इउ दे मोजां बानाय नै आइजोफोर नायदो बिराद गोदोरखा आरोना एबारनि जितु 55 इयार्स जितु माहारियारि जि सभा खुंनो थांदों जोंनि दुलाराय बर' आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा बे हिसाबै दायो नै बेयाव आं सफैबाय नोंथांमोना माने बे जायगाखौ नायना लादो बेयो जाबाय रौता ओनसोलाव दोङो फंबाय खामानिफोराथ' पुरा फुल सोलिगासिनो दोङो बेस्थ' ना नंगौ ओमफ्राय बे सानब्रैयावथ' फोजोबथारनो नांथारगोन कमप्लिट खालामखानांगोन मोनसे टारगेटखाना नंगौ दे बिदिबा खालामबाय थादो थेंक इउ एकदम गासैथिंबो आरोना ओरैनो माङाय बांला हायाव बे सभाखौ खुंनो नागिराखै जोबोद गोदोरखा आरोना आरो बेयाव प्रग्राम डेलि प्रग्राम थागोन नोंथांमोना नुनो मोनगोन गासैथिंबो माने डेक'रेसना सोलिगासिनो नोंथांमोना आं देखायलांगासिनो दोङो फारि फारि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो 26 तारिख जानुवारिनिफ्राय जागायजेनगोन आरो नोंथांमोना फैनो माब्लाबाबो दाबाव बे मिटिंआवहाय बर'फोरनि जेसेबांनाखि गिदिर फरिनानै थांनाय आरो ससियेल सार्भिस खामानि मावनायफोर जितु IPS दोङो IS दोङो UPSC APSC खालामनायफोर बिथांमोनखौ बयखौबो माने लिंहरनाय जागोन बेयावहाय बिनिखायनो बयबो माने बिसोरनिफ्राय नलेजखौ लानो थाखाय जोंफोरनि बर' स्टुडेन्टफोरा जाय फरिफुनाय गथ'फोर दोङो बिसोरो फैनांगौ आरो बाहागो लाफैनांगौ जाहाथे बिसोरनिफ्राय जोंफोर हिक्षाखौ लानो हानाय बायदि आरो बिनि गेजेरावनो बहुद माने बर'फोरनि जितु बेहायके महिलाफोरनि थाखाय काबादिबो दोङो आरो DID लिटिल जितु सेसन बिसावहाय जाना थांनाय नबजित बसुमतारियाबो बेयाव नुजाथिफैगोन बिथांमोना बाहागो लाफैबानो जाबाय आरो नाइट शु सानफ्रोमबो नुनो मोनगोन बेयावहाय नाइट शु सानफ्रोमबो दोङो ओंखायनो नोंथांमोना माब्लाबाबो माने बावनाङा फैबानो जाबाय बेयावहाय गाव मोनसे डिपार्टमेन्टआवहाय खामानिखौ मावगासिनो दङ आरोना नै बिथिं जाबाय माने प्रग्राम नाइट प्रग्रामनि थाखाय स्टेज बनायगासिनो दङ बैथिं बे स्टेजखौबो आं नोंथांमोननो देखायगोन दायो थांनानै नै बिथिंहाय माने गेस्टफोरनि थाखायबो एसे थांनाय लामा एसे गुवार बनायना होदों जायहा थांनो इच्छा बिसोरो बिथिं थांनो हागोन नै बेफोराव जिरायग्रा एसे मोजां खालामना होदों बेयाव जिरायना थानो हागोन बेबायदि मोनसे फेसिलिटि आरोना गासैथिंबो एकदम मोजां बनायखादों साफानो गाइस आरो बे माहारियारि जथुमा मेलावहाय जोंफोरनि जितु जाना थांनाय गोजोन गोरोबथानि जि दफाफोर दोङो बे दफाफोरनि थाखायबो गुवार आरो गोथौहै सावरायनाय जागोन बेफोरनि थाखायनो बे मेलखौ देग्लाय एसे मोजाङै आरो खालामनाय जादों गाइस आङो जितु एग्जिबिसन जितु दुखानफोर होगोन बे दुखानफोरथिं हाबनो नागिरदों बेनो जाबाय गेटआ आरो बे गेटखौ नोंथांमोना नुदोंना नुवाखै बे गेटआ जाबाय खखा बर'नि जितु कालचारेल जे बुस्थुफोर दोङो बेफोरखौनो लानानै बनायनाय जादों नैबे खखा आरो लोगोसे नै नायदो बेयो जाबाय सेन बेखौ लानानै जोंनि बर'फोरा ना हमनाय जायो आरो बेजों लोगोसेनो सोलिलाङो संसारखौ बेबायदि हिसाबै बेखौ गेट बनायनाय जाबाय आरो ना नायदो एक्जिबिसन दोङो एक्जिबिसन गावनि जितु थांखि जिल' माने खिथिनो जि फाननाय मुवा बुस्थुफोरखौ बेफोराव माने फानफैनो हागोन एक्जिबिसन बेयावहाय नै बिराद गिदिर एक्जिबिसन जागोन आरो ना मार्केट माने साइड मार्केट बेबायदि बेयाव जि इसा बेखौनो मोनगोन फाननाय बायनाय बेफोराव जाजोबगोन बिथिं दुखानफोर थागोन ना फंबाय दुखानफोर थागोन बिथिं बिसोरो सान्थि लागातार नांगासिनो आरो ना दे बिदि आरो नै एकदम खथा आरो फुल बेयाव माने मार्केट जाजोबगोन दुकान जायनो जि दुकान होनो इच्छा बेयाव होफैजागोन
नाथाय बेयाव होनो थाखाय एसे माने जइन खालामना लाग्रोनांगोन रायजोफोर जइन खालामनायनि उनावसो माने बेयावहाय दुखानखौ होनो मोनगोन जिरायग्रा न'सो बिथ' जिरायग्रा ने बिराद खामानियाथ' फुरा लागातार सोलिगासिनो दे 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 नै नायदो बर'नि आगोमा TID लिटिल सेसन 20 सोना बेसेबां बावमोन बेयो देरहादोंमोन नबजित बसुमतारिया आरो बेयाव फैनानै बिथाङा श' खालामफैगोन नोंथांमोना फैबोला नुगोन नै बेयावनो जागोन गाव गावनि जितु खैथा गायखो दंखलखौ एसे बुंना होदो 35टा गायबाय जोङो 35टा गायबाय दिनावहाय 6टा गरि गायदोंमोन जोङो बा बहुद गायबाय माथो आदाया फेमिलि लानानै गथ' गथाय लानानै दै रोगारना लानानै बिनिफ्राय बहुत 50 किल' 60 किल'मिटार लानानै गायबाय जोङो ओमफ्राय मोनसे दंखल गायनायावहाय बेसेबां मोनदों नोंथाङा जोङो 1000 गरि लादोंमोन 1000 गरि लादोंमोन ना दिबाथ' हाजिरा होनानै जों बेसेबां थायाखै आरो 600 गरि थारो बहुत जाबाय दे थेंक इउ दे बिराद मोजां बनायखादोंना बेखौ एकदम माने क्लिन साफा खारोना गयनि सिना बिया कालार होदोंना होआखै बेयाव नै गय माबायाव कालार होथ'वाखै ने कालार खुन्थायाव होबाय ने ओइ बिथिं कारेन्टनि सिना मानि सिना फिरफिला मानि बियो फिरफिलासोना कारेन्टनि फिरफिला ए इन्डियाननि ओमफ्राय ओइफोरथिंबो थागोन ना माथो साबेसे नै इन्डियान फ्लेग जागोन बेयाव नेसनेल फ्लेग एकदम एक्सट्रा खार बिना माने 26 जानुवारिनिफ्रायनो जागायजेनगोनथ' बेनिखायनो एकदम लाहार फाहार ओमफ्राय डेभिड मा खबर खबरा मोजां मोजां ने ओमफ्राय लागातार लागायगासिनो उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि माहारियारि फिरफिला बिरहोनायनि लाहार फाहार खालामदों एकदम जों मासमा दख'रा आरो सनाय दख'रा आफाद जानानै खामानिखौ मावफैदो आरो दे बहुत मोजां जादों ओमफ्राय दायो खामानिया 100% जोबफ्रामदोंसै ना सहैथ'वाखै 100% जायाखै ओरैनो 50% जाबाय 90% जाबाय ने जोंना एकदम मोजां बनायखादों आरो ना दिनै फिरफिला जाजोबगोन जि दिननिफ्राय प्रग्रामा जागायगोन होमबानिया नायदो रायजोफोर एकदम बरिया नुखागोन नै बिसोरो माने खामानिखौ मेप खालामगासिनोसै गाइस आं दायो सफैबाय मेन जागायावहाय जेरावनोखि बयनिसायबो गोदोरसिन पेन्डेल बनायदों बेयावहाय जुथुमजोबगोन बयबो मानसिफ्रा आरो बेयावनो बयबो लैहोर लैहोर फैनानै मोजां मोजां भाषणफोरखौ बुजायनायफोरखौ खोनासंनांगौ नैबेनो जाबाय पेन्डेला आं एसे स्टेजाव थांनानै खिथिनोसै आं नै स्टेजावहाय सफैबाय रायजोफोर गिदिर खा बनायदों आरोना जों उथिगोनथाय स्टेजाव उथिग्रा जागानि गैला माथो नै जों उथिनोसै आं उथिबाय रायजोफोर स्टेजावहाय बेबायदि स्टेजाव आं उन भबिष्यतआव उथिनो मोनगोन ना मोना मिथिया बेनिखायनो माने बिदि स्टेजाव मानसि गैयि स्टेजावनो आं उथिनानै देखायबाय नै बिराद गिदिरखा आरोना नै स्टेज नोंथांमोना बेयावनो नुनो मोनगोन जोंनि गाहाय नेहाथारि आलासि बिथांमोनखौ आरो बिथांमोननिफ्राय जोंफोर जेसेबां हायो एडभाइसफोरखौ मोजां मोजां सोलोंथाइफोरखौ लानो हागोन हाय गाइस दिनै जोङो फैदोंमोन एबसुनि जे जानो गोनां प्रग्राम बेयाव 26निफ्राय जागोन नालाय बेनिखायनो बेयाव फैदोंमोन आरो ओमफ्राय दायो थांसै जोङो जोंनिया रयला नैबेनो बाइकआ बेजोंनो फैदों खाथ्रा खारखायो नुबाय जानांगौ नोंथांमोना माबायदि नायदो भिडिअ'आव आरो जोबजासिम नाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दा खालामना होदो जा अनारा बिथिं जोङो चेनेलनि अनारा गाइस आं नोंथांमोननो जेसेबां हायो गिबियावनो देखायग्रोना होजोब्बाय आरो बेयावहाय नोंथांमोना फैनानै बाहागो लाफैदो आरो बिसेयावनो दिनै आंनि बे भिडिअ'खौ दोनथ'नाय जाबाय बाय